फोरबोनि बुरसा जों मिथिगौ जाहैबाय जिसु ख्रीष्टआ संसाराव जेब्ला दङमोन अब्ला जेब्ला जोबथा बिनि क्रुसाव थैनांगौ जोबथा सानाव जोबथा साननि जोबथा हराव जिसु ख्रीष्टआ गावनि 12 जन शिष्यफोरखौ लानानै सासे मानसिनि आलासि न' गोथौ खथायाव लांनानै बे फोरबोनि भजखौ आयोजन खालामदों। दा फोरबो भजआ जाबाय फोरबो भजखौ मानिनायनि ओंथियानो जाबाय बेखौ गोसोखांनाय प्रथम करिन्थियानि 11 अध्याय 23निफ्राय 31 पसिम जुदि फरायोब्ला जों मोननो हायो। आरो 1 नम्बरा बेखौ गोसोखांनाय, 2 नम्बरा बेखौ प्रसार खालामनाय, 3 नम्बरा गावखौ थाम-थिम खालामनानै थानाय। जों फोरबो भज होनबा एसे गावखौ एसे सेन्सियार खालामो, थाम-थिम जायो। मानो होननानै बुङोब्ला फोरबो भजआ बे करिन्थियानि 11 अध्याय 33 जों फोरबोआ बेखौ गायसननानै गालांदों। जेसे दिनसिम संसाराव थागोन एसे दिनसिम फोरबोनि भजखौ बिदिनो जाफैबाय थागोन, आंखौ गोसोखांफ्लाबाय थानाय जागोन होननानै बुङो। बेनिफ्राय फोरबो भजआ ओरैनो जाहा थाहा नङा, जिसुनि थैजों गोरोबहोनाय, गोदान हृदयजों गोरोबहोनानै बे फोरबोनि भजखौ आयोजन खालामनाय जादों। जायनि जाहोनाव नियमनि थै, नियमनि मोदोम होननानै बुङो। दा बेनिखायनो बुंनो जाहैबाय जिसु ख्रीष्टआ आरो बे फोरबोनि भजखौ जायहा नाजावा बियो जिसुजों जेबो मोनदेरनाय नङा होननानै जननि 5:5 बुंदों। जायफ्रा जागोन आरो लोंगोन बे नियमनि थै आरो नियमनि मोदोमखौ जिसु ख्रीष्टआ जोबनायाव बेखौ दैखांगोन आरो बेखौ बासायगोन होननानै बुङो। जिसुआ फोरोंलांखानाय जेब्ला बियो संसाराव दंमोन। आरो मा होनो जाबाय जानायनि सिगां जोङो गावखौ आनजाद खालामनो थिनदों, आनजाद लानो थिनदों। मानो थिनदों? बे फोरबोनि भजखौ जोङो जेंना जेंसिजों जाजाया, एकदमबारे सैथो गोसोजों पबित्रता गोसोजोंसो जोङो बे फोरबोनि भजखौ जानांगौ। दा बेनिखायनो जायैनि सिगां गावनि मोदोमखौ आनजाद ला होनदों। जोङो संसाराव थानाय मानसिफोर समाव जों हौवा हिनजावजों खोथाफोर हाबसनलायो, गथ' गथायनि किसुमान थोंयैयाव बुंनाय बाथ्राखौबो बुंफ्लाङो, नसुंसेनि मानसिजों समाव जोङो दाउ अमा फारौनि एसे खोथाफोर हाबसनलायो। नैबेफोरजोंनो जोंनि आत्मिक जिबना लेथ्रा जायो। दा बेनिखायनो बेनि लेथ्रानिफ्राय मोजां खालामनायनि राहाया फोरबो भजखौ जायैनि सिगां गावखौ आनजाद लानानै प्रार्थना खालामनांगोन। जुदि आनजाद लायाबानो जायो, 11 अध्यायनि 23 पदआव बुंनो जाहैबाय नोंसिनि गेजेराव गोबाङा दुरबलि, गोबाङा बेमारि आरो गोबाङा थैनानै थांबाय। गावखौ आनजाद लानानै जुदि जायोमोनब्ला बेबायदि जानाय नङामोन होननानै बुङो। दा बेनिखायनो जोङो फोरबो भजखौ जोङो निर्दोषि हिसाबै जों जानांगौ, जेन जोंहा जेबो दाय आफोद गैयि, निर्दोषि हिसाबै जों फोरबोनि भजखौ दसिजों जाया। दसिजों जायोब्ला जिसुआ जोंखौ साबधान होदों, नोंसिनि गेजेराव गोबाङा दुरबलि, बेमारि आरो गोबाङा थैनानै थांबाय। बे आन्दोलोगोफोर जोङो प्रार्थना खालामनि, जोंनि इसोरनियाव गावखौ जों गथायनि, इसोरा जोंखौ क्षमा होगोन होनानै जोंनि बे गायसननानै गालांनाय गोदान नियमनि थै आरो मोदोमखौ जों जानि, जों प्रार्थना खालामनि दे। सोरगोआव थानाय जोंनि अन्थौ गोथार खुदिगिरि इसोरा मा समाव बुंबाय, प्रभु गोबाव समजों लोगोसे आफा नोंनि गोथार आखाइजों खुंजानाय बे बायखोन्दा जयपुर मन्दिराव आफा नोंनि गायसननानै गालांनाय फोरबोनि भज, बे फोरबोनि भजखौ आफाजों मोनदों आफा। बेखौ जायैनि सिगां नोंनि फिसाफोरखौ माबा मोनसे दाय अपराधफोर दंब्ला आफानो क्षमा खालामदो, जाहाथे आफा नोंनि नियमनि थै आरो नियमनि मोदोमखौ निर्दोषि हिसाबै जों जानो हायो। फोरबोजों सहाय खालाम।
धन्य प्रभु जिसु बे गासै आरज पापनिफ्राय बासायग्रा नाजारेथनि जिसु ख्रिस्टनि मुङाव बियो आमेन आमेन थिग बिदिनो जिसु ख्रिस्टआ बेयाव बुंदों जाफुनाय समावनो होनदों जाफुनाय समावनो जिसुआ बेनि मोनसे ब्रेड थाव लानानै गावनि शिष्यफोरनो फोरोंनानै होदों नोंसोरो बेनिफ्राय ला आरो जा बे आंनि मोदोम नियमनि मोदोम होननानै बुंदों आरो बेनिफ्राय जिसु ख्रिस्टआ बेखौ जाखांनानै खुरैखौ इसोरनाव आशीर्बाद होनानै नोंसोरो बेनिफ्राय ला आरो लों बेयो आंनि नोंसिनि थाखाय आंनि मोदोमनिफ्राय दिहुनजानाय बे नियमनि थै गोबांनि पापखौ क्षमा होनो थाखाय बेखौ बिदिनो बहननाय जादों होननानै बुंदों जिसु ख्रिस्टआ दा बेनिखायनो आङो खावलायदों जोंनि मानगोनां हालौ आरो दिकन बिथांमोनखौ खावलायदों बे ब्रेडखौ राननानै होनो आरो लोगोसे सुबुंनि पापखौ बाननो थाखाय सुबुंनि पापखौ सुनो थाखाय होनाय मेथाइखौ लासै लासै रोजाबबाय थागोन आरो बिथांमोना राननानै होगोन सुबुंनि पापखौ बाननो थाखाय सुबुंनि पापखौ सुनो सोरगोआव थानाय जोंनि अनखौ गोथार जुलिगिरि सोराबा 2000 बोसोरनि सिगां आफा नोंखौ गोसोखांनाय आरो नोंखौ फोसावनायनि जे बेबस्था आफा बे बेबस्थाखौ जोंनो गालांबाय आफा दिनै बे बेबस्थाखौ नोंनि गोथार आखाइजों लुखांजानाय गोजोन पुरि मण्डलिनि गेजेरजों आफाजों मोननो हादों आफा धन्य प्रभु जिसु बे गासैबो बेबस्थानि थाखाय नोंखौ हामबाय होननानै सासेल' बारसोग्रा जिसुनि मुङाव बियो आमेन जों बयबो जागोन बेनि उनाव आङो बेखौबो राननानै होनो बिथांमोनखौ खावलायदों बे गुसुं खावलायदों बिनि बुजानाय फोरजोंसो बिनि
Amen.
बेनि उनाव बिसोरो साबायखर होनानै मेथाइ खननानै अलिभ हाजोआव ओंखारलांबाय। थारमाने बे अलिभ हाजोआवनो गेसेरमानि बारिया दंमोन आरो जिसु ख्रिस्ट'आ गेसेरबारि मारियाव थांनानै सुथुरफोरनो गावखौ गथायहैबाय। इसोरा आखिर्बाद दान खालामथोंसै। आरो नोंथांमोनखौ हामबाय होनदों बेबायदि सैसोनानै आंजों सहायथा लाफाबाय आरो इसोरा आखिर्बाद दान खालामथोंसै। बे समाव आंहा आंनि जेबो खामानि गैला होनबाय जोङो दोंसे मेथाइ रोजाबनानै जोङो दिनैनि बे खुलुमनाय सिबिनायखौ बेयावनो दोनथ'नायसै।